हालौ लोगोफोर, नैबे फुख्रिखौ लानानै गासैखौबो नैबे बथल मास्टार चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै गोरबोजों मोनसे स्रायनो खुलुमहरनाय थालायबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय धोरोमनि बागै एसे बुंनाय जागोन लोगोफोर। बेखौ माने मोजां मोनोबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो, लाइक खालामना हो लोगोफोर, अननानै सापर्ट खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो खेबसेल' नायनानै दाथा लोगोफोर। थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर, दिनै टपिकआ जाहैबाय धोरोमनि बागै एसे बुंनाय जागोन लोगोफोर। खुलुमग्रोबाय सिगाङावनो बयनिसिमबो। माने आङो 2-3 सानथामसो जाबाय भिडिअखौ नुनाया। बिबार बाथौनो आरो बोलि बाथौ ओरै मा गामियाव जादों, धेमाजि जार्मन डिस्ट्रिक्टआ धेमाजि, ओमफ्राय सिमोनसापुरि गामि नामा जार्मनबारि जाहैदों आरोना। ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा माने बियो लोगोफोर। आं माने गिबियावनो निमाहाखौ बिग्रोखाबाय बयनिसिमबो गाज्रि बुंनाय जायोब्ला। जेनेबा बिथांमोनखौ बिबार बाथौआव जेनेबा हाबनो सोथारनो माने गोसोथार आरोखि, नारसिनथारदों आरोखि ना। ओमफ्राय बोलि बाथौखौ गारनानै बेयाव हाबनांगौ आरो ना बिबार बाथौआव। जेनेबा बिथांमोनखौ बयखट खालामनानैबो दोनबावदों। बिसानि न'आव हाबहैयोब्ला 5000 थाखा फाइननो। माने ओरैबायदि जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि मावो दानि जुगाव, माने गोदोनिफ्रायनो बिदि असयथ' मानसि खामानि मावो आरोखि ना। आरो दायना जुगुनासो होनबावबाय, माने बोलि बाथौआव जाहैबाय माने दायना जुगुनासो होनो आरोना बिसोरनि थाखायबा। धोरोमखौ मुगैदों बिसोरो, धोरोमखौनो मुगैथारदों, ओरैबायदि मुगैथारदों आरोना। आरे गाइसमोन, लोगोफोर, बुहुमाव बयखौबो मावनानै दांनानै जानो, धोरोम फालिनानै जानो थाखाय बे बयखौबो हरखानायखा इसोरानो। नाथाय धोरोमखौ मानसियासो, सुबुङासो नेम खान्थिखौ बानायजोबनाय, मिथिबाय? मालाबाबो धोरोमखौ नेवसिनाङा। नोंबो बुहुमाव अनेक धोरोम फालिनानै जानो हायो नोङो। ब्रह्म दं, खृष्टान दं, खृष्टानावबोथ' दंना, रिभाइभेल दं, चेन्नाइ दं, काथलिक दं, बाप्टिस्ट दं, ब्रह्म दं, बोलि बाथौ दं, बिबार फुल दङ, थुलुंसि दङ, अनेक धोरोम दङ। नों माखौ पसन्द खालामनानै, माने नों माबेयाव धोरोमखौ फालिनानै मोजां मोनो, बेखौसो फालिनानै जानांगौ लोगोफोर। आं बेखौसो गुरैयै बुंहरदों। जोंनि बे बड'लेण्ड एरियायावहाय बर'जों बर' दागाबाजि दाजा, बेफोरबायदि धोरोमनि बागै फैयोब्ला जेंना जेंसिया माब्लाबाबो जोबनाय नङा लोगोफोर, आरो नोंजों आंजों फुरा दागाबाजि जागोन आरोखि ना बेबायदिब्ला। बेखायनो बयबो समाधान खालामनानै लानांगौ लोगोफोर। ओरैबायदि मुरख' मुरख' खोथा बुंदों बेखौ, माने बोलि बाथौखौ फुरा माने दायना जुगुना, दासिमबो दायना जुगुनाखौनो खोमसि फोथायनायानो दंबावो आरोना बिसिनि थाखाय। दायनाया दङ एक्सुवेलि, गैयाबो होनाखै आं लोगोफोर। मानो होनबा दायनाया दङ, खिन्थु आङो बेखौ गैया होनथारा। नाथाय मानसि मोजांखौदि दायना जुगुना होननानै बुङोब्ला बहुद रं बेयो लोगोफोर। धोरोमाव हाबथारनांगौखि बेखौनो दायना होनोब्ला मारै जागोन होमबा? देथारनानै फबनानै दोखोमाना दोनबा बेसेबां गाज्रि खामानि जागोन बियो। बेथ' मोनसेबो रुल, माने आं एकदम मोजां मोनाखै आरोना बिसोरखौ। माने गावजों गाव बर'जों बर' बिदि इलेकसन नै इलेकसन दावराव जोब्बाय, दायो धोरोमनि बागै फैलायबाय आरोखि ना। ओरैबायदि लोगोफोर, मा होनगोन बर'जों बर'नो। आरो बे बिबार फुलबाबो मोनसे धोरोमानो, बोलि बाथौबाबो धोरोमानो। नों माखौ मोजां मोनो फालिनानै जा। नों संसारखौथ' जालांनांगोन ना मोनसे नङा मोनसे धोरोम फालिनानै लोगोफोर, नंगौना नङा? नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, आरो लाइक खालामना लांथार, कमेन्टआव हर लोगोफोर, आंनि बुंनाया गोरोन्थि जादों ना गाज्रि जादों लोगोफोर। आरो आङो बिसोरखौ ओरैबायदि माने थानो हालायि खालामनायखौ आं बिराद दुखु मोनहरदों आरोखि ना लोगोफोर। जों बयबो बर' जाथिसोलै, मिथिबायना? दानबा थैया मोनसेल'। धोरोमखौ बयबो फालिनानै जा, मुगैलायनाङाल' माथ्र'। खौसे जानाया बेनो जाबाय नामा? खौसे गैयाथ' दाबो। ओरैजाय इलेकसननि बागै दावराव दावसि, गावजों गाव होलायबाय, धाक धाक दावराव दावसि जोबलायबाय। दायो फैलायबाय धोरोमनि बागै होखावलायदोलाय। बेखि मोनसे खौसेनि माबा नामा? बर'जों बर' खौसे मायाव इसिबां असयथ' मानसिलै बिसोरलाय। स' लोगोफोर, बेफोरखौ मानो इसेबो नायहैयाखै? एसे समादान खालामना हो लोगोफोर। जोंनि बर' रायजो राजाफोरखौबो गुरै बुंहरबाय, माने समादान खालामनांगौ बेफोरखौ, माने धोरोमनि बागै हिंसा हिंसि गैया। बोलियाबो एखे, बेबो धोरोम, बेबो धोरोम, सब एखे। खृष्टानबाबो बे धोरोम, सब धोरोम, अनेक धोरोम फालिनानै जानो हायो। हायोबा नोङो बेदर ना जायालासिनो फालिनानै मोनसे धोरोम ला, बेखौबो धोरोम होनो। मंगलबार, समबार मायाव मायाव बेदर जाया, जायालासिनो प्रतेक मासावनो बोसोर हिसाब बेदर जायालासिनो नों मोनसे धोरोम खालामनानै लालाय, बेबो मोनसे धोरोम जागोन। ओंखायनो होनदो, दागा बाजि दाजा, बिदि दायना जुगुना बेफोरबायदि सोंखारिलायनाङा गावजों गाव धोरोमखौ। लोगोफोर, आङो बिराद दुखु मोनदों नुनानै भिडिअआव। गोदाव सोराव गोजा, बर'जों बर' बिदि जायो नामा? पागल पागललाय। इसिबां दुखुनांथाव बाथ्राफोरा गावजों गाव। आरो बे बोराय बुरै हिनजाव गोसथोलायना खारलायनायखौथ' बाद दोनबावना, दा धोरोमनि फैलायबाय नामा? गावजों गाव सौग्रावलायनाय। बुहुमाव बर' हारिया मालाबा धोरोमनि थाखायनो जोबस्रांलांगोन बायदिसो मोनदों, माने आंनि साननायाव आरोखि ना लोगोफोर, मालाबा जोबस्रांलांगोन आरोना। बिदिनो इलेकसनानो जा, जियानो जा, जेसेबां दावहा नांबाबो बर'आ जोबनाय नङा। नाथाय बे धोरोमनि बागै थाङोब्लाथाय माने सानसे समाव जरासेबो थानाय नङा। धोरोमनि बागै जुदि सोंखारिलायबाय थायोबा गावजों गाव दानस'लायगोन, गावजों गाव देथारलायगोन, फबलायगोन। गुबुन हारिजोंथ' हाखायानोखा, गावजों गावसो। सोरलाय बे, सोरनि फिसा, बबेनि दादागिरि फैदोंलै बे गामियाव, बहानि? बिदि नङा। नोंबो बर', आंबो बर', बयबो सोंखारिलायनाङा। माने बबावबा थांबा माबा मोनसे माबा आदांबादि बेफोरबायदि सानबा जागोन नामा नों बर' हारिखौ? आं एसेबां दुखु नांदों, माने बेखौनो आरोखि ना लोगोफोर। आं दा डिउटि जोबनानै दङ, खामानि मावनानै माने सम मोननायखाय आं बेखौनो सावरायनो होननानै लाबोदों आरोखि ना लोगोफोर। मा होनबावनो लोगोफोर, आं बेखौनो लुबैयो आरोना, खावलायहरो बयखौबो मोजाङै मोजां धोरोमखौ गावबा गाव नों माखौ मोजां मोनो फालिनानै जाबाय थायोब्लानो नों थैजासिमखौ मोनजागोन। बेखौ सोंखारिलायनांगौ, मोनसे धोरोमावनो हाबजोबनांगौ बे नङा। नों अनेक किसिम मावनानै जा धोरोमाव फालिनानै, आं बेखौसो लुबैयो। धोरोमखौ फालिनानै इसिबांथो इसोर जाफेरदों सोरब्रा हो? धोरोमखौ फालिनानै इसिबां इसोर जाफेरदों सोर? मावाबाथ' मोनजायानो। नोंनो बै भगबाना खिनानै हरालै मावाबा, मिथिबाय लोगोफोर? धोरोमखौ फालिबाय थाबाल' आं हे आसर आफा आंखौ माजोन खालामथार बिदि होनब्ला बाथौ थांनानै ओरै खुलुमहैबाय था सानफ्रामबो, अब्लाबो नों धोनि जानाय नङा। साननानै ला गोसोआव भगबाना दं नोंजों, आफा आंजों नुजाफै होननानै बुंबा बे भगबाना नोंनि खाथियाव नुजाफैगोन नामा? रावबो बिदि धोरोमखौ नेवसिलायनो हायाना। मावाबा दाङाबा रावबो मोनजाया, मिथिबाय लोगोफोर? आं बेखौनो लुबैयो, मानो होनबा बेखौबो समादान खालामनांगौ बे गामियाव थांनानै। बोलि बाथौनि होन्दों नालाय, बोलि बाथौनि मानसिफ्रा थांनानै समाधान खालामहैनांगौ लोगोफोर। आरो बिबार बाथौआल' माने धोरोम जाहैबाय नामा बिसोरनि थाखायबा? माथा पागल नामा बिसोरो? इसेबां फरायनाय लायनानै। बेखौसो बुंनो होननानै आं दिनै बेलासि समावहाय फैबाय लोगोफोर। नोंसोरो भिडिअखौ मोजां मोनाखैबा कमेन्टआव हर, मोजां मोनोबा कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय लोगोफोर। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लोगोफोर, आरो बिदिनो सम सम लाबोबाय थागोन मोजां मोजां भिडिअ लोगोफोर। आं लाबोनो मोनाखै, गोबावबो सम जाबाय, नै दिनै फैलायबाय आरोखि ना लोगोफोर। आरो माथो होनबावगोन, बे दाङाबाजिया जालायबाय थाबालाय मारै जाबावगोन? बर'आ खौसे गैयाबा, बिदि धोरोमजों धोरोम एग्रेंलायबाय थायोब्ला माने गावजों गाव देथारलायखागोन आरोना, ओरैबायदि जालांगोन आरोना, समाव माने बर' हारियानो जोबस्रांलांगोन बे धोरोमनि बागै फैयोबा आरोखि ना होनखायो आं। ओंखायनो बिदि दाजासों लोगोफोर। आंनि इसोरनावबो आं आर'ज गाबखायो, माने जोंनि रायजो राजाफोरनावबो बेफोरबायदि दाजाथों आरोखि ना। आरो बर' हिनजाव गथ' गारै गारै खारनायखौथ' आरो मा होनबावगोनलै लोगोफोर, आङो खर'फ्रानो दुंखावजोबो। मोनोब्लाथ' आङो थाफ्रायलाबायगौमोनलै मोनबाथ' गाज्रिनो। सानै साथाम गथ'फोरखौ गारनानै ब्लद ब्लद खारबाय थायो, मा जाबावगोनलै भगबान? देद, खर' गाज्रि जागोनलै सानोब्ला। मा बिखाजों गारनानै खारोलै सानै गाहाम साथाम गाहाम गथ'खौ? दाख्लैल' सेन्देल गानहोजादो सोरबा, भिडिअफोरावनो नुलाबाय थायो, सानफ्रामबो बोखोबानो नुयो। इउटुब फेसबुकल' खुलिनांगौ, होमबानो नुजाफैखायो। आरो सेन्देलबो गानहोजादो सोरबा, सेन्देल सोबा जादो। अबेबा कम्पानियाव खारदोनो। बेसेबां दिन कम्पानियाव खामानि मावनानै जानो हिनजावखौ गदायखौ लाना खारनानै? जाहोनो हायोबा लाजायो गदाय, नाथाय बिदि मालायनि न'खरखौबो धंस' खालामजोबलांथारोना। बेबो हिनजावाबोथ' एसेबो बुजिथारा लोगोफोर। नांगौ आरो नांगौ इसिनो बांगाल जंगालजों खारनायखौथ' बादानो दोनथारो एकदमबारे। जोंनि बड'लेण्ड एरियायावनो बिदिनो, मा होनो बेखौ, क्रसिं क्लास बायदिसो जाजोब्बाय आरोखि ना। मा होनो बेखौ लोगोफोर, मबाइल जुग जाहैबाय नालाय, गोदै रावावहाय फुस्लायलाङो। मोनसे गाज्रिया जाहैबाय बे खारलाय लालाया जाहैबाय, गोसोनि लुबैनाय होननायानो सब खालामजोबदों। नाथाय मोनसेयानो ना एखेसो नङा होनबा? हिनजावनाबो बे एखेयानो थायो, हौवानाबो बे मोनसे एखेयानो थायो लोगोफोर। बाङालफोरनाबो बे एखेयानो, सबनाबो एखेयानो। नाथाय जोंनि बर' हिनजावफ्रा बांगालजों खारो, जों बर' हौवाफ्रासो बांगालखौ लाबोनो हायाखै। सासेबो दिनैसिम खोनाफेरदों जानो? बे बड'लेण्ड एरियायाव आं खोनाफेराखै बांगाल हिनजाव लानाय लोगोफोर। आरो बर' हिनजावफोरखौ बांगालफोरा रेप खालामो बिटिसि आव फैनानै, बड'लेण्डआव फैनानै। जोंनि बर'फोरा बिसिनि मानसिफोरखौ सोरबा रेप खालामफेरनो मोनफेरदों? रावबो थुख्रासेबो रावबो रेप खालामनो मोनफेराखै। मानो होनबा बर' मानसिनाव जोंनियाव साननो हनाय दङ। बर' मानसिनाव बिसिनाव इसिबां साननो हनाय थाबाबो बिसिना गाज्रि आखुआ थांखायो, नोजोरा बेलेग। मानो उल्थाजों जोनोम मोननाय नालाय बिसोरो लोगोफोर। स' लोगोफोर, बेनि थाखाय आं माने गुरै खावलायहरनाय थाबाय, माबाफोर गोरोन्थि जादोंबा लोगोफोर। आरो बे धोरोमनि थाखाय नांलाय खमलाय जानायखौ एसे बन्द खालाम। गावजों गाव बर' गोजासो, ओंखायनो बे बयकट खालामनाय मा खालामनाय, आंनि हायोबाथ' इसोरखौ हमनानै पुलिसावनो हरनांगौ, बेफोरबायदि खामानि मावग्राफोरखौ, धोरोम फालिनानै नेवसिग्राफोरखौ। साला बुथुवानि मा धोरोम नेवसिलायग्रालै बिसोरो। लोंनानै जानानै हर माने दुम दाखाल खालामहैबावोसो मालाबा न' स' बुफायनानै, माने हाबो फाननो मोना, हाखौ गारना खारनांगौ जाहैदों आरो बिसोरनि थाखायबा। जेरै बिसोरनि बिमा बिफाया बे हाखौ, मा होनो बेखौ, सोरजिनानै होफैयाखै, भगबानाबो बे हाखौ सोरजिनानै होआखै, मिथिबाय? बिदि हा गारनानै खारलायलायनाय बा, बेबो न'खरसेल' नङाना, बे न'खरसेल' खोमा, बेथ' न'खरसेल' नङाना, बोलि बाथौआबोथ' मेरला थागोन। गोदोनिफ्रायनो फुजा होयै होयै थैनानै थैगुलाय लांबाय बोराय बुरैफोरा बोलि बाथौखौनो फुजिनानै नोंसोरो आरो ओंखायनो एसे दुखु मोनहरदों आङो। जोंबो फालिनानै जाबोनायब्रा, बोलि बाथौखौबो नुबोनाय, बिबार बाथौखौबो नुबोनाय। बिबार बाथौखौबो धोरोमानो बेखौथ' जों रावबो नेवसिनो थाङाखैना लोगोफोर। नायलाय एफा माबायदि गाज्रि खोथा बुंदों। भिडिअखौ आङो होनाय जागोन, लास्टआव होगोन आं बे भिडिअखौ, नायबानो जाबाय नोंसोरो। क्लिपखौ होगोन आरो ओरै लास्टआव होनो हागोन, नायलां मा मा बुंदों आरोखि लोगोफोर। स' बिदिब्ला बारा गोबाव सावरायबाय थाला, बे मोनसे खोथायानो फैबाय थायो नालाय, ओंखायनो आङो बारा गोबाव गोलाव खालामला लोगोफोर। बेनो, मोजां मोनोबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामथार अननानै लोगोफोर। आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायहरबाय लोगोफोर। एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर।